हेलो हेलो दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए, कमेंट प्लीज़ कमेंट कीजिए, कमेंट फटाफट कमेंट कीजिए दोस्त लोग। लगाओ फटाफट कमेंट करो दोस्त लोग। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। लगाओ फटाफट कमेंट करो, प्लीज़ कमेंट कीजिए। हेलो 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 दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए, कमेंट। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। हेलो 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 दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। लानानै फैफा पन्स पाउडार, लानानै फैफा पन्स पाउडार, tisariali गिनि खिन्थावथाव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव। प्लीज़ कमेंट कीजिए। हेलो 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 दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए, कमेंट। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए दोस्त लोग, प्लीज़ फटाफट कमेंट। हाँ प्लीज़ कमेंट कीजिए दोस्त लोग, फटाफट कमेंट कीजिए दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए। हेलो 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 दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। प्लीज़ कमेंट कीजिए। प्लीज़ कमेंट कीजिए दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए। प्लीज़ कमेंट कीजिए, प्लीज़ कमेंट कीजिए। गिनिखि खिन्थावथाव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव। प्लीज़ कमेंट कीजिए ना दोस्त लोग। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। प्लीज़ कमेंट करो दोस्त लोग। प्लीज़ सपोर्ट कीजिए। हेलो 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 दोस्त लोग, प्लीज़ सपोर्ट कीजिए। सपोर्ट तो सपोर्ट मिलेगा दोस्त लोग, प्लीज़ सपोर्ट करो दोस्त लोग। जो नया मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए, प्लीज़ सपोर्ट कीजिए।
प्लीज़ सपोर्ट कीजिए। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। प्लीज़ कमेंट कीजिए, कमेंट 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 कमेंट। प्लीज़ सपोर्ट मी फटाफट सपोर्ट करो दोस्त लोग। प्लीज़ सपोर्ट कीजिए, प्लीज़ सपोर्ट करो। जो नया मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। सपोर्ट तो सपोर्ट मिलेगा दोस्त लोग, प्लीज़ सपोर्ट कीजिए, प्लीज़ सपोर्ट करो। प्लीज़ सपोर्ट कीजिए, सपोर्ट। प्लीज़ सपोर्ट मी सपोर्ट। प्लीज़ कमेंट कीजिए, कमेंट। जुम जुम हादे तेरा रावबो सपोर्ट खालामलाया माथो। सपोर्ट खालामलायदो दे। सोर सोर दङ कमेन्ट खालामदो। बियार ब्लग प्लीज सपोर्ट करो, सपोर्ट। प्लीज सपोर्ट करो। प्लीज सपोर्ट करो, सपोर्ट। कमेंट करो, कमेंट। प्लीज प्लीज कमेंट कीजिए, कमेंट कमेंट। प्लीज कमेंट कीजिए, कमेंट। कमेंट करो, कमेंट। प्लीज कमेंट कीजिए, कमेंट कमेंट कमेंट। फटाफट कमेंट करो दोस्त लोग। जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए। सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग, प्लीज सपोर्ट मी। सपोर्ट करो, सपोर्ट सपोर्ट। प्लीज सपोर्ट मी, सपोर्ट। सपोर्ट करो, सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग। प्लीज सपोर्ट करो, सपोर्ट। सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग। प्लीज फटाफट कमेंट करो, कमेंट कमेंट कमेंट। दसेनो जोबगोनलै, बेखौल' मावलांसै र' दसे एलबि होगोरनां। दे सोर सोर दङ माथो रावबो कमेन्टबो खालामहरथारला। ओमफ्राय दा बेखौ माबाबो दोलाङासै मायासै होनलायलायगोन माथो बिसोरलाय। फर्माखौ मानो खालामलाङासै मायासै होननानै बुंलायलायगोन।
Gila taliannya jalan ya. Nah, sapi munai sana nih. Bara babu, kum babu, bau ini karena itu nih. रावबो कमेन्टबो खालामथारला माथो माया दा 1 थारिखआव फैयो नङाबा जानुवारि 1 थारिखआव रावबो खामानिखौनो मावखाया Formaku बेजों दोनांगौबा हानाय नङा आखौ माबा जाजोबगोन क्रेक जाजोबगोन ओमफ्राय बेखौ फाला बेबायदिजों दोनानैलाय मा जानो थिखोनायासो जोंहासो खस्थ' मोनगोन गाहायनायाव गोजौ जालांबाय थाबा बोखोलांबाय थानांगौ 이것이 폰바이 같은데. 이거 손랑바이 타는걸래. 못사야व. नङाबा बिराद मस्ला जायो। ओमफ्राय दा आबिखौनो बिदि होबावगोन। बै ससेखौ एसे होबावनांगौ। ओमफ्राय रड फेदेरनांगौ। रडाखौ दिनै फेदेर जाया बियो। बिदिनो जाबाय। जाबाय। ओमफ्राय बिनिफ्राय फार्मा बहाय बे रडखौ ओरै खालामबावनांगौ बे ओरै नालाय एसे ओरै लाबोनानै ओरै लांफिननांगौ ओमफ्राय फार्मा बहायनांगौ बाहाय एक फुटल' थासिगोन सेबसिगोन बिबाराव फिसा जासिगोन बेनिफ्राय जासिगोन आरो बेनिफ्रायल' बेनिफ्राय जासिगोन बे रडसिमल' जासिगोन बे रडा सेबगोन सेबनांगौ दा बे टाइमारि जायाना गासै होनायाव बबाव बारि जानो बिदि खानांगौ रडानो गैया सोरनाव राजानाव सासेनो दहाय खिथादों बखर लायबाथ' सिबिबो लाबोखाय जागोन मेला दंलै माबा जाजोब्बाय बार नांनानै गोरा जाजोब्बाय माबा बार नांगौ बै अन्थाइ गाथ्रोमना होबाय था नङाबा सेस खालामजोबनाय सिमेन्टखौल' खालामो गेदेर गेदेर गाथ्रोम होबाय थाखा दैज्लाङावसो 15-20 दिन लानो अन्थाइ जानाय दा गुसुना गुसुजोंनो बहुत माबा जायो बारा दाबायदिनि बारा गोरान दैज्लांनि बारा गिसि माथो थाब थाब मावनांगौ बे जाबसिनना दोनबानो गोरा जायो गावजों गाव आवलायबानो माबाफिनजोबो नोंजों समानबानो जागोन बे हाजों समान नोंसै नैबे मोनसेयानो जखानि जायो बेखौनो ओरै खालायखायाबा बे जायोलै गोरायानो जाथारो गाबोनसो जागोन बियो गाबोन बेखौ दाइजों बानायजोबगोन आङो
बियो इसिं जाबावनांगोनसो ना माया जौनासो इसिं जाहैगोन इसिङाव माबा थानांगोन बेसेयाव बेसेनिफ्राय ओरैहाय साबजालाय जौसिगोन बिसोर ग्रोब इसिं माबा बिनि जौसिनखौ बिनि जौसिबाथाय आरो जौ लाबोनो जौसिन जायो माबाफोरल' जाहैसिगोनदां साराय फुटल' जाहैसिगोन हा सिंनिफ्राय बेसेबां फैखाबाय हा सिङावनो ओरैनो माबा जाहैखाबाय 2 फुट 2 फुटाव 4 फुटानो जाहैबाय 4 फुट 6.5 फुट जाहैगोन आरो गासै बोरै अरदों एसे हा हा जावनाया जावनायाव ओरै गेटा जादोंलै एसे अरजायालै गोरासो जायो दे बेखौ जावखाबाय नंसो बै गोजौना बै दंना अ बेयाव बस्था बनानै हाखौ जावखायाबा उनावहाय जावखानाय नङा सोरनिमोन बे ट्रेक्टरा माबानि खन्दैनि गैया मुनिमा गैयामोन रावबो गैया मा थांदों बेबा बेरायहैदों मालाय ओइयाव जि दंहाय अन्थाइयालाय खनना लाबोबा दा बे इसेखौ फेनखांबाथाय गैलालाय खामानिया जोंना मोजां बे इसेखौ होखांबाथाय गैलालाय होनदां हा अन्थाइ रडआ थोगोन सानबायबा हानाय दंथारबावोमोन बेखौ लाथ'लाय बेयाव 20 मिनिट जाहोबानो जाबाय खारनायखौ ओमफ्राय मा जाखो नोंखौ नुबाय थागोनब्रा थोद बले 20 दासो 2 मिनिट माया मिनिटआ बेयाव 20 जागोन ना जायाखै अबेहा नुगोन बेबा मेगनाबा सिनायलाय लाङा बेलाय 19 जाबाय एफा फिसाखौ बोरै सिनायब्रा आंलाय बेखौ सिनाया 20 मिनिट जाथारसिगोन फिसाखौ सिनायला ओरैलाबो एसे नांगौ मोनसेयानो जागोन नामाब्रा आदा लायबावसै रावबो फैला मालाबो